खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों दिनै 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला एबसुनि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानाय सासे सुबुंनि मोदोमाव अर खामनाय जाथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। मानसिया अर खामबाय एबसुनि मिथिङाव मानसिया अर खामबाय हनै मा जानानै अर खामखो बियो सेस दैबो गैला सेस गुखाल गैयै मानो बिदि बानांगौ बियो आबसुनिसो जायो मानसिखौ फिदिंनांगौ सोमोनहाय उदैया गैखालामोन मानसिया मारै माबा फैनाय आसोलाबो देरजोबनायसो फैनाय फुंनियाबो गुरुखानसै मानसिया गैखाला लिभार देरजोबखानाय दिनै मिरु एबसुनि बिथोन बायदियै आसामनि दाब दाब जिल्लाफोराव जिल्ला एबसु आफादफोरा इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 आयदाखौ लानानै हानजा सुरनानै सोमावसारनाय बायदि बाक्सा जिल्ला एबसुआबो जिल्लानि सदर मुसलपुराव हानजा सुरनानै सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङै जिल्ला हेडक्वार्टाराव 2020-27 साननिफ्राय जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनायनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो जिल्ला हेडक्वार्टाराव जों रेलिनि हाबाफारि लादों आरो बे रेलिनि बायदियै जोङो मोन जि दाबि लानानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जों मेम'रेन्डाम हरदों। गिबि बाथ्राया जाहैबाय जे 125 एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा पास खालामनांगौ फैबाय थानाय विन्टार सेसननि पार्लियामेन्टआव आरो लोगोसेनो आर्टिकेल 280 नि गेजेरजों भारत सरकारा बिटिसि आरो बिटिआरआव थोंजों डाइरेक्ट फाइनेन्स हरनांगौ आरो बेयाव 60टा समस्ति बारायनायनि बाथ्रा परिसिम सीमा बारायनाय गामि थिसननायनि बाथ्रा बे गासैबो खोथा बाथ्रा बेयाव हाबनानै दङ। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गवालपारा साउथ कामरुप आरो मरिगाव गासै 312 गामि आरो फुल फेजेड स्टेटास होनाय बिसायख'थि खुंनायनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि रायजो जानाय बर'फोरनि थाखाय एसटि हिलनि स्टेटास होनो नांगौ। बेजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइज जोंनि जिखिनि बर' मिडियामनि स्कुल दङ बिटिआरआव आसामाव गासिबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो बेजों लोगोसे 1500 कोटि थाखा जे भारत सरकारा लिरनानै होदोंमोन बेयाव अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि जोंनि फसंथान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौ। बर' लाइमोनफोरखौ थोंजोङै आर्मि पारामिलिटारि आरो आसाम पुलिसाव रिक्रुटमेन्ट होनांगौ आरो लोगोसेनो जोंनि फरेस्ट राइट एक्टनि बायदियै हानि अधिकारखौ जोङो होफुंनांगौ। जोंनि जेलाव थानाय एनडिपि सा 6 जाय सिबिआइ स्पेसियेल कर्टआव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो हगारनांगौ। गासैबो पेन्डिं केसेसफोरखौ उइथड्र खालामनांगौ। बे गासै मोन जि दाबिखौ लानानै दिनै भारत सरकारखौ जोङो बे रेलिनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों। फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव बिला पास जानांगौ जिखुनु बिनिमयाव आरो जुदि पास जाया जोंनि आन्दलना कन्टिनिउ जागोन। 20 तारिखआव 10टा सिख शिड्युलखौ लानानै दिल्लीयाव जोङो सेमिनार खालामगोन। 21 तारिख नभेम्बराव जन्तर मन्तराव धरना जागोन आरो लोगोसेनो फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि
बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे सुबुं मा मास माने डेमनस्ट्रेशन जों दिन्थिफुंगोन आरो जोंनि दाबिया जाबाय भारत सरकारा गोख्रैनो जोंनि एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ 100% मावनांगौ 5 बोसोर जाबाय भारत सरकारा जि समाव सुक्तियाव जोंखौ रादाय होदोंमोन दारि कमा माने इमप्लिमेन्टेशननि थाखाय भारतनि नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रिया बेखौ गावनि दायित्व रेसपन्सिबिलिटिखौ मावफुंनांगौ बर' एकर्डखौ नायनानै आलफाया सुक्ति खालामदों एनएलएफटिया सुक्ति खालामदों आदिबासि कार्बि डिमासाया सुक्ति खालामदों सावताला सुक्ति खालामदों आरो गोबां माने एक्सट्रिमिस्ट बा गोबां बेबायदि आर्मस अर्गानाइजेशनफ्रा गोरोबथायाव फैदोंमोन आरो बेखायनो बर' गोजोन गोरोबथानि 100% इमप्लिमेन्टेशननि थाखाय जों दाबि दैखांबाय गणतान्त्रिक शान्तिपूर्ण जंगि आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि रायजो राजा आफादफोरखौ लानानै जेब्लायबो हाबाफारि लालांनो गोजोन्थों CCTOA नि बानजिनायजों बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै 10 नभेम्बर खालि गुवाहाटी खानापारानि भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डआव 1 लाखनिबो बारा जुथुमनाय हाबाफारि जागोन होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने CCTOA नि बानजायनायाव ट्राइबेल संघ एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनि मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय एसटिफोरखौ धंस खालामनानै जाहाथे एसटि खालामा जायफोरा क्राइटेरिया गैया जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकल स्वार्थनि थाखाय 2026 नि एसेम्ब्लिनि विधानसभानि पलिटिकल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै एसटि खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिटिउशनाव प्रभिजन गैया दा बेखायनो जों दिनै रेजुलेसन लाबाय दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो।